गिबियावनो दुलाराय बर' हारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो बर' गंग्लायनायखौ दोनबाय। दिनै बादारि फिल्म प्रडाक्शननि बेनाराव आं मोनसे शर्ट मुभि रिलिज खालामनो थांगासिनो दं। बिनि खुसिजों आरो थांनाय बाराव आङो सेन्ट्रेल बिसा डिस्ट्रिक्ट बिसा बे एवार्ड फांसनाव आङो माखासे माने एवार्ड लानो हादोंमोन, प्राइज लानो हादोंमोन। बेवहाय आङो बेस्ट डाइरेक्टर, बेस्ट स्क्रिप्ट राइटार आरो बेस्ट फिल्म मोननो हादों। आरो सेन्ट्रेल बिसायावबो एवार्ड फांसनाव आङो बेस्ट मुभि मेकार हिसाबै आङो मोनदोंमोन आरो। बिनि थाखायनो आङो बे एवार्डखौ मोननायनि उनाव आं मोनसे फिल खालामदों जे बे एवार्डनि एसे एनै फैसा मानि प्राइज मोननायखौ आङो माखासे गोरिबफोरनि एसे दान होनानै आं एसे बाहायनानै आरो इसोरनि एसे दान होनानै आं बे हाबाफारिखौ लानो होननानै आं दोनदोंमोन। नाथाय एसे गोबाव जालांदों। दा बेवहाय दिनै नैबे दिनैनि जेनोखि आंनि सिखोनाझाराव सुबुंनि आगान फिल्म, बे फिल्मखौ रिलिजजों लोगोसे नैबे हाबाफारिखौ आं लाफादों। जाहाथे नैबे बर' दिनखौ लोब्बा लाखिनानै जोंनि ओनसोलाव गोरिब जायनाखि मानसिफ्रा कम्बल गांसेबो बायनो हायै बेबादि थासारिनि मानसि दङ। दा बिथांमोनखौ आं लेंहरनानै आंनि बादारि फिल्म प्रडाक्शननिफ्राय गांसे न'खरसेयाव बेबादि जुदि कम्बल होनो हायोब्ला आं खोब गोजोननाय मोनगोन। आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिदि साननानै आङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो आं दिनै बे हाबाफारियाव बिथांमोनखौ लेंहरनानै जायनाखि ओनसोलाव गोरिबसिन गांसेबो जि बायनो हानायनि केपासिटि गैया बिथांमोनखौ लेंहरनानै आं दिनै गांफा गांफा कम्बल हरनाय जादों। नोंथांबायदि गोबां आं खावलायनो सानो जेनाखि जोङो बर' हारिया गेरेमसा हारि दानायनि सिमांनि बाथ्रा बुंबाय थायो। दा गेरेमसा हारि दानो थाङोब्ला जों गावजों गाव मेन अनलायनायखौ लाबोग्रोनांगोन। मा होनो बेखौ गोजोन सान्थि थायोब्लासो हारिया जौगायो आरो गावजों गाव अनलायनाय थायोब्लासो जों खौसेथियाव फैयो। बेखिनिखौ खावलायनानै आङो दिनै जायफोरनाखि केपासिटि गोनां बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे नोंथांमोनहाबो साखाथि फाखाथि गावनि ओनसोलाव थासारिखौ मोजां खालामनो थाखाय बयजोंबो मिलिनो हानाय बादि जाहाथे बेबायदि अनसुंथाइफोरखौ होनो हायो बेखिनिखौ आं खावलायगोन। सिनेमा गोदानखौ नोंथांनि प्रडाक्सन नुगोन। सिनेमा गोदानखौ आङो बादारि फिल्म प्रडाक्सन मोनसे इउटुब चेनेल दं। बे इउटुब चेनेलाव दाहाय बेलासिनि 5टासोआव नुनो मोनगोन। बेखिनिखौ आं आपल'ड खालामगोन होननानै रायजोफोरनो आं मिथिहोदों। थेंक इउ।